৫৫ बागबासा विधानसभा केन्द्रनि बिजेपिनि गोप्लायंगै थांजाक एमएलए जादबलाल देबनाथ एसेम्बलियाव थांगै लुकुरंनि मानथाय सक्ताय एबा लुकुरंनि जोंजालनि काटिनानै कग्न सानानै थांमानि फियाबा बाक्सा एसेम्बलियाव हंके बाक्साकेबा थुओ बाक्साकेबा खांग्राव थांफै वारजागो बाक्साकेबा सागनि मुसुंतैनो तंगै तंमानि फियाबा तिनि बेलायखि क्षेत्रा मांफली एबा भाइरेल भिडियो नुकजाखा ৫৫ बागबासा विधानसभा केन्द्रनि बिजेपिनि एमएलए जादबलाल देबनाथ तिनि एसेम्बलियाव थांगै तिनि भिडियो चित्रा नाय तंमानि भिडियो सागनि मुसुंतैनो ब नाय तंमानि कायसा खायै फियाबा बेलायखेनो लासिमा सिंसा फियाबा बिजेपिनि एमएलए इंमानि यागुलो एसेम्बलियाव थांगै हामिया चित्रा हामिया भिडियो नायनानै दा सोरों नाकिबा लुकुरंनि मानथाय सक्तायनि कक थांगै सावै लुकुरंनो सुले सनिनानै लुकुरंनि मानथाय सक्तायनो कारिनानै आबोदे तं नाकिबा बबो ओ रायदातै ब तिनि आमो हाय भिडियो चित्रानो नाय तं लुकुरंनो बबा हायके फोरोंनाय खरकसा विधानसभानि एमएलए एंगै तंगै ब ताम बुजावनाय लुकुरंनो तामो सानाय हामक्रायनि कक आबोनो ताबो नाहालायजाक लुकुरक नुकजाखा तिनि एसेम्बलियाव ৫৫ बागबासा विधानसभा केन्द्रनि बिजेपिनि एमएलए जादबलाल देबनाथ तिनि भिडियो हामिया नायै आमो हायकिनो सागनि मुसुंतै तंथकजागै तंमानि मांफिलि कावै फेका चिनि कक टिभिओ नाय तंदि खापां दाउताय बुकसं ৫৫ बागबासा विधानसभा केन्द्रनि बिजेपिनि एमएलए जादबलाल देबनाथनि ओ तिनिनि भिडियो चित्रा नाय तंमानि ओ भाइरेल भिडियो बबा हायके ब नाय तंखा खरकसा एमएलए तै विधानसभाव थांगै एबा एसेम्बलियाव थांगै बबा हायके भिडियो चित्रा नाय तंखा नायनायदि खापां दाउताय बुकसं ओ भिडियो बबा हायके मकल फ्लियावै नाय तं कायसा खायै नाय तंदि जयाकारै ओ मांफलिनो।